एसे सिगाङावहाय थादों साबनायनिफ्राय साबसिन खारबोगासिनो दं होननानै माने टिउनाव माने फ्राय खोनाबोगासिनो दं थारमाने आंनि बिजिरनायाव टिउनखौ मोनो नालाय स्केल दा बे मेथाइनि सुराव खोनानायाव साबसिनाव साबसिन फैगासिनो दं आंनि बुंनांगौ जेबो गैया मोजाङानो जादों आरो बिनिफ्राय साबसिन इयुननि समावहाय आरो बाहागो लागोन बेखौ आं आसा मिजिंथिबाय बेखिनि Clinton Chopramani. Yes, sir. Madam, wow. Madam, everything is good. The expression in confidence and the strength of voice, everything is well and fine. Vijay Kumbai always, God bless you. Clinton Chopramani. Yes, sir. Tigeton. Audi Sanjaba Rider. Beनिफ्राय तो मोजांखौ मोनबाय आरोबाव हानायखिनिखौ साबसिन आरोबाव रिहार्सेल खालामबावगोन बयखौबो बुंबोगासिनो दं जाहाथे बयबो मोजां खनबोनो हायो खावलायबाय नोंखौबो मा होनो रिहार्सेलखौ बांसिन खालामनो सेस्था खालामबावो आरो साबसिन होननानै